गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जुथायै दिनै 5 जुन मुलुगनां आफाद सानखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दारागाव 5,000नि बांसिन बिफां फुलि गायनानै फालिदों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै बिफां गायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि सामलायथाव आफादगिरि आरो लोगो आफादगिरि मुर्शिद खोरोमदाव औवारिया मख'जायोदि दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 5 जुनखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बिफां फुलि गायनानै फालिबाय थाबोदों। लोगोसे देग्लाय आसाम नाङैनो 30,000निबो बांसिन बिफां फुलिया एबसुनि बान्जानायाव गायजादों। बेबायदिनो मैया 4 जुन खालारावबो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै देग्लायनि बिट प्लास्टिक पलिउसन मेन्टरखौ लानानै जिल्ला दख'रा आरो दालाइसा आफादनि मावथिफ्रा आसाम नाङैनो दाब दाब जायगायाव साखोन सिखोन खालामदों। मुलुगनां आफाद सानावनो सोमजिदों गिथावना जाथाय। रायजोआव फिन गुलि गावनाय खासि बिरसि जाथाय। आसाम अरुणाचल सिमानि धेमाजि पानबारि ओनसोलाव दंफां फुलि गायनो थांनाय समाव सिनायमोनै दुथांनि गुलि गावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां जोखोम जादों होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि गुलि गावजाना थैनाय सुबुंनि मुंखौ बे समाव मिथिनो हानाय जायाखै। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामानि 2 बोसोर आबुं जानायजों लोब्बा लाखिनानै दिनै 5 जुनाव वेस्टार्न रेन्जनि मावख'आव केक हानानै नैथि जोनोम सान फालिदों। रायमना माहारियारि हाग्रामानि सान फालिनायाव इउपिपि लाइमोन दैदेनगिरि समनाथ नार्जारि आरो गोबां हाग्रा बिफाननि मावथिफोरा बाहागो लायो। तामुलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय बेलबारि बरलि आफादनि बरलि आफाद जौगाखां आफादा मेट्रिक आनजादाव सेथि नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बरलि आफाद गामिनि फरायसाफ्रा साबसिनै उथ्रिसार जानो हानायखौ फोरमायथिदों। फरायसाफोरनि जिउनि थुलुंगाखांनायखौ नोजोर होनानै रावखौबो माइगाव जुजाय खालामाजासे सेथि नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। गासै 19 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बरायनाय फोरबोआव गाहाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि बानेस्वर नार्जारि बिथाङा। लखिमपुर जिल्ला तारामपर गामिनि गं 70 नखरफ्रा गोबाव समनिफ्रायनो गुबुन धोरोमखौ बजना लानानै दिनै गुदि बाथौ धोरोमखौ बजनानै लाफिनबाय। गोबावथार समनिफ्रायनो गुबुननि धोरोमखौ बजनानै रायजो जाबाय थानाय लखिमपुर जिल्लानि तारामपर गामियाव मोनसे जारिमिनारि जाथाय सोमजिखांदों। बे गामिया बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ सिबिनो सानखांनायनि जाउनाव बिथांमोना बे खाबुखौ मोनाखैमोन। नाथाय दिनै बिथांमोना सानजा गुफुर बिया बाथौ गौथुमखौ हांख्रायनायनि गेजेरजों गुदि बाथौ धोरोमखौ बजबनानै लाबाय होनना खौरां बिजोङाव फोरमायदों। सानजा गुफुर बिया दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे सोद्रोमाफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना बे गामिनो बाथौ धोरोमनि नेमखान्थिफोरखौ फोरोंनायनि हाबाफारियाबो सोलिलांबाय थागोन होननानैबो खौरां बिजोङाव फोरमायथिदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। ककलाबारि हिनजावसा गोजौ फरायसालि आरो बिरगोरसि गेजेर फरायसालि जुथायै मुलुगनां आबहावा सान फालिदों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय दिहिरानि हायना बाजाराव ककलाबारि हिनजावसा गोजौ फरायसालि आरो बिरगोरसि गेजेर फरायसालि एबा मोननै फरायसालिजों 5 जुन एबा मुलुगनां आबहावा सानजों सोमोन्दो लाखिनानै जथाय सलुशन टु प्लास्टिक पलिउसन आयदाखौ लानानै मिथिंगाखौ रैखाथि खालामनाय हानजा सुनाय हाबाफारि लादों। मख'जाथावदि ककलाबारि हिनजाव गोजौ फरायसालिनिफ्राय फरायसाफ्रा साइकेल हानजा सुनानै बिरगोरसि गेजेर फरायसालि लांगोनायाव बे फरायसालिनि फरायसाफोरजों ज' जानानै जथायैनो दिहिरानि हायना बाजारसिम साइकेल हानजा सुनाय हाबाफारि लायो। लोगोसेनो दिहिरा हायना बाजारनि लांदां जायगा आरो लामानि साखाथियाव थानाय लांगोनाफ्राव बायदि रोखोमनि बिफां फुलिफोर गायनाय जायो। बे हाबाफारियाव आसाम गौरव बान्था मोननो हानाय रुस्तम बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैयो। मिथिंगा अनफावरि 92 बोसोर बैसोनि मधुराम महन आब'आ दिन्थिदों मिथिंगाखौ अननाय मोजां मोननाय। बैसोआ गोदो गोदो थांदोंब्लाबो जेनना थायाखै आबौ मधुराम महन बर्मना। बिथाङा दिन्थिफुंदों मिथिंगाखौ अननाय मोजां मोननाय। गोबाव समनिफ्रायनो बिफां गायनानै गोजोननाय लाबोदों बिथाङा। बिथाङानो जाबाय क'क्राझार जिल्लानि सिदला ओनसोल सातामारि गामिनि थागिबि। हिन्दुस्तान पाकिस्ताननि दावहाखौबो गोसोआव रोमै रोमै दङ। बिथाङा जेब्लाबो बिफां गायनो मोजां मोनो। सिदला ओनसोलनि शिब मन्दिर लोखि मन्दिर साखाथि फाखाथि ओनसोलाव बिथाङा बिफां गायनाय मिथिंगाखौ समायना खालामनो अनथायाखै। दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै दा नेटिभ इन्डियाया अर्गानिक साहा बागानाव खामानि मावग्रा सुबुंफोरनो माबोरै अर्गानिक आबाद मावनांगौनि बिनि सायाव थुलुंगाखां होनायजों लोगोसे टि सार्ट गांफा राननानै होदों। क'क्राझार खाख्रिखला गामिनि बिजित बसुमतारीनि अर्गानिक साहा आबादथिलियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनो थुलुंगाखांनायनि दा नेटिभ इन्डियानि जइन्ट पार्टनारशिपनि हादुंग्रा नार्जारि
मानस रन्जन ब्रह्म आरो जसेफ नार्जारी बिथांमोना फैनानै गांफा गस्ला लानानै होयो आरो मुलुगनां आफाद सानजों लोब्बा लाखिना बिफांबो गायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव जिल्ला आर्चारी एसोसिएशननि बानजायनायाव आरो फेरगाव आर्चारी इउनियननि हेफाजाबाव सानसेनि हाबाफारिजों फेरगाव दिनै इन्टार क्लाब आर्चारी बादायनाय गेलेनाय जायो। फेरगाव महकुमा बेंगिरनि फेरगावआव फुंनि समाव फेरगाव पिएचडिसिनि मासिगिरि पिंकुमनि कछारिया बेखेवना होनाय बादायनायाव फेरगाव खैराबारि खाग्राबारि आरो डिमाकुसि इउनिट आर्चारीनि गेलेगिरिफ्रा 12 बोसोर 14 बोसोर 17 बोसोर आरो 19 बोसोर बैसोनि केटेगरि सिङाव बादायनायाव हौवा हिन्जावफोरा 107निबो बांसिन बाहागो लायो। मख'जायोदि फुंनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो फेरगाव जिल्लानि जानाय बानस नेहाथारि हेमकुमार बसुमतारीजों लोगोसे फेरगाव खैराबारि खाग्राबारि आरो डिमाकुसि इउनिटनि बिबानगिरिफ्रा। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआर गेलेमु आरो हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 5 जुन मुलुगनां आफाद सानजों लोब्बा लाखिनानै बर' बाजार दालाय एबसुनि सिङाव थानाय बर' बाजार सोलोंसालिमायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो बिफां फुलि गायजेनो बर' बाजार सोलोंसालिमानि गोरायुं धनन्जय बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि मावथि बर' बाजार दालाय एबसुनि मावथि बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसुनि मावथि आरो बर' बाजार सोलोंसालिमानि फरायसा बिथांमोना बाहागो लानानै बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुङो। मानिश सिसोदियानि जामिननि आर'जखौ रिजेक्ट खालामदों गोजौ बिजिरसालिया। दिल्लीनि बारग' गिबि मन्थ्रि लोगोसे दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल दैदेननाय आप राजखान्थि दिल्लीनि दैदेनगिरि मानिश सिसोदियानि जामिननि बिलखौ फिन रिजेक्ट खालामदों दिल्ली गोजौ बिजिरसालिया। रिपर्टनि बायदिब्ला दिल्लीनि बारग' गिबि मन्थ्रि मानिश सिसोदियाखौ दिल्ली एक्सेस स्केमनि केलेंकारि केसआव सिबिआइआ एरेस्ट खालामदोंमोन। बिथांखौ बेनि बिजिया कास्टडियाव लोगो हमदों। मख'नो गोनांदि मानिश सिसोदियानि सायाव दासिमबो बिथांखौ आयेन बायदि गोख्रों साजा होगासिनो। आसामाव देग्लायनिफ्राय मेट्रिक आनजादा थानाय नंला रायजोनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोङाव बे बाथ्राखौ रोखा खालामदों। मख'नो गोनांदि देग्लायनो मेट्रिक आनजादा जोबथा। थाखो 10 नि थाखाय आनजाद जागोन आरो 12 थाखोनि एचएस फाइनालआ थागोन होननानैबो मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि मिथिन नार्जारिनि मेगनाव दुखुनि मोदै। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि मिथिन नार्जारिया मैया हरखाबै जुलि जाबाय। बिथां फावखुंग्रि मिथिन नार्जारिया गावनि मोजां मोननाय अनजालु राजबुंखौ एंगारना उदालगुरिनि मिथिंगा बर'जों मैया गोथार जुलिनि मन्दपआव जिरायो। ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव दासान्दि खोब चर्चा थाबाय थानाय मिथिन नार्जारिनि जुलिखौ बयबो सरनायखौ लाना दिनै फावखुंग्रि मिथिन नार्जारिया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे फावखुंग्रि मिथिन नार्जारिया गावनि सायाव भिडिअ पस्ट होनायखौ बन्द खालामनो रायजो राजाफोरनिसिम गाबै गाबै खावलायहरदों। बिथां फावखुंग्रिया हरखाबै जुलि जानाय आरो गावनि मोजां मोनलायनायखौ गासिबो बरादनि लिरनाय होनना बुंथियो। मख'नो गोनांदि रोजा रोजा बर' रायजो राजाफ्रा बिथां फावखुंग्रिनि गुबुनजों हरखाबै जुलि जानायखौ गोमोदों आरो थार बाथ्राखौ मिथिनो हास्थायदों। आरो मानो हरखाबै सासे फावखुंग्रिया बेबायदि सिरि सिरि जुलि जानो गोनां जाखो गोबांनि गोसोआव गेदेर सोंलु सिखारदों।